अन्थाइ हायाव सोरजिना मैगंनि आबाद मावनानै गोबां रां आर्जिनो हादों बिनय कुमार बर'आ। सासे लाइमोन आबादारि जाय लाइमोन आबादारिया दै गैयै गोरान अन्थाइ हायावबो आबाद मावनानै थांना थानायनि राहा लामा दिहुननो हादों। जाय समाव गोबां लाइमोनफोरानो बेकार जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, बे समावनो अन्थाइजों बुंफबनाय दै गैयै हास्राव हायाव सोरजिना मैगंनि आबाद मावनानै गोबां लाइमोनफोरनि थाखाय बिदिन्थि जानो हादों। बिथाङानो जाबाय बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बार'बुथान सिमना ओनसोल सुबानकाटा हालाम आमगुरि गामिनि बिनय कुमार बर'। बिथाङा दै गैयै अन्थाइ हायाव सोरजिना मैगंनि आबाद मावनानै गोबां रां आर्जिनो हानाय बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा गय आबादजों लोगोसे सोरजिना आबादखौ मावबोगासिनो दं। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे आबादखौ थांनाय 3-4 बोसोरनि सिगांनो मावनो लाजेनदोंमोन आरो दा बिथांनि आबादथिलियाव 350सो सोरजिना बिफांफोर थानायखौ फोरमायदों आरो बे आबादनिफ्राय बोसोराव फाननानै 2 लाखनिफ्राय 3 लाख रांसिम आर्जिनो हानाय बाथ्राखौ फोरमायदों। आं एक्चुअली आंनि नामा बिनय कुमार बर'। आं मानासुखि इकोटुरिज्मनि कनजारभेशन इनचार्जमोन आरो मोनसे समाव माने बाक्सा डिस्ट्रिक्ट अनारारि वाइल्ड लाइफ वार्डेन आरो बिदिनो आं एनजिअ खामानि मावबाय दं दासिमबो। माने वाइल्ड लाइफ आरो नेचारखौ मोजां मोनो नालाय बिदिनो आं मावगासिनो दं दासिमबो आरो। एक्चुअली आंनि बे हा एरियाया मथा-मथि 13 बिगा दङ। गासै माने 300-350 दंफांसो दं आरो बे सजना बिफाङा। बेनिफ्राय आंनि उद्देश्यआ आं गायनायनि उद्देश्यआ बेनो, आगोलथ' मानसिफोरा एसेबां माने सजनानि बागै गुरुत्त होआमोन। गुरुत्त होआबा थेवबो सजनानि मुल्यखौ आं मिथिगौमोन आरो एसेबां सजनानि मुल्य दं, मानसिफोरा मानो गुरुत्त होआ बिदि साननानै आङो सिन्था खालामनानै आंनि जेसेबां माने सजना बागानजों लोगोसे गय बागानबो दङ, गेजेर गेजेर मथारि टाइपनि बे आलि टाइपआव आङो सजनाफोरखौ लागायदों। ओमफ्राय मथारि माखासे दं आरो माने बाहाय माने मोजां खेथि खालामजायै हाफोर दंबयो, बेफोराव आं सजनाखौ बाहायदों गायदों। गायनानै दा आङो बोसोरसे उनावनो आं एक्चुअलि फिथाइखौ मोनदों आरो बोसोरसेयावनो आं गोसोखौ आरो एसे उत्साह मोनबावनानै आरो गायबावनाय जादों आरो माखासेखौ। बे फिथाइफोरखौ बहा फानहरनाय जायो? बे फिथाइफोरखौथ' नलबारिनि बेफारिफोर फैयो, रङियानिफ्रायबो फैयो, ओमफ्राय खाथि खालानि बागानपारा मुसलपुरनियाथ' फैखायोआनो। बिसोरो बुङो आरो बे नलबारि माने रङिया गुवाहाटि बिदियाव लाना थांनानै फानहैयो ओरै होनो आरो बिसोरो। फाननायाव जेबो उसुबिदा बेबायदि गैया? फाननायावथ' जेबो उसुबिदा गैया, गावसोरनो फैयै खाना लांफैयो, जागायावनो सुना हरनांगौ, थाफानांगौल' बिदि आरो। खोब मोजां मोनदों खेथिखौ मावनानै। दासान्दि मा बेसेनाव फानगासिनो? दासान्दिथ' आङो माने पार किल' गिदिरा गोराया 120-30 ओरै, बेनिफ्राय गोरलै जाय गोरलैथार बेखौ 170-70 ओरैहाय फानगासिनो दं आरो। नोंथाङा बे सजना आबादनिफ्राय बोसोराव बेसेबांसो रां खामायनो हायो फोरमायगोन? आंथ' एक्चुअलि आंनि हिसाब खालामनानै नायोबाथ' आं 3 लाखनि एबभसो मोनदों बायदि मोनो आरो आङो गासै एरिया। आरो फांसे दंफाङानो मथा-मथि 5,000-लागि मोजां एम्फौ सेम्फौखौ नायनाय 5,000-लागि फांसे दंफाङावनो मोनो। दिनै गोबां बेकार लाइमोनफ्रानो माने खामानि मोनै मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जादों। आं बेकार लाइमोनफोरखौ बेखौनो माने खावलायनो लुगैयो, माने देश बिदेश बेलेग स्टेटफोराव माने खामानि नागिरनानै थाङाबासिनो जुदि बेकार हा दङ, बेकार हा जेनेबा ओरैनो जेबो खेथि जायै हाफोर दङबा बे सजना दंफांखौ गायोब्ला माने बे गथ'फोराबो हयथ' माने प्रब्लेमनिफ्राय एसे सुस्रांजानाय मोनगोन आरो मावनायना नायनांगौ। एक्चुअलि मावनायना नायोबासो माने लामाफोरा ओंखारलाङो आरो बेबायदिनो आयदाफोरखौ मोनलांबाय थागोन। सजनाल' नङा, माबा मोनसे खेथि मावनो लुबैगोन,
मोनसे मावग्रोना नायना लायोबा गोसोआ हारसिंनो उत्सा जालांबाय थायो थारमाने मोनसे माने आइडिया फैबाय थायो ब्रेनाबो माने बेलेग बेलेग सिन्था खालामनानै लामा ओंखारलांबाय थायो मावोबा मोजां आरो नोंथांनि बे आबाद मावनायाव सरकारनिफ्राय बा KVK निफ्राय बेबायदि मददफोर मोननाय जादों एक्चुअली KVK निफ्राय मोनाखै बुंजाया बिथांमोना माने फनजों नङा माबाजों नङा माने आं सोंहरबा किसुमान माबा मुलिफोरखौ माने उपदेश हरो आरो बेबायदिनो आरो फैनाबो नायफैयो नायफैनानै आंनो बुहुत साहस होलांदो क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीनफील्डनि साखाथि इट्स भबानीपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमार एयार हकी पाइरेट्स फ्रग माग शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन